हेल' लोगोफोर, दिनै 28 नभेम्बर आरो बे 28 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो माखासे गोनां गोनां रादाबफोर होनो नागिरदों। बेजों लोगोसे रादाबनि उनथिंजाय नोंथांमोना नुगोन दैलि कारेन्ट एफेयार्स आरो बे कारेन्ट एफेयार्सखौ नोंथांमोननि थाखाय पिडिएफ फाइल मोनगोन। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालामनो हागोन। बिनि सिगां सिगां पिडिएफ फारि फारि मा मा खौरांफोर दङ एबा मा खौरांफोरा मिथिनो गोनां बेफोरखौ नोंथांमोना नुगोन। जे बाहाय नुनो मोननाय जादों बिटिसिनि राजखान्थियारि बारहावानि माखासे बाथ्राफोर। दा बाहाय नुगोन फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआनो सरकार दागोन आरो बिटिसिआव गोदान सिफ जासिगोन आरो बेखौ फैगौ बिसायख'थिनि सानसिमाव गोबां हेफाजाबगिरिफोरजों बिजेपिआव हाबफैबावनायजों लोगोसे बिजेपि हानजाया देरहानानै सरकार दागोन। बे बाथ्राखौ बिस्वजित दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदों। दा रायखांनो गोनां बाथ्राया बे बिजेपिआव फैनायनि सिगां बिथाङा बिपिएफनिनोमोन। दा बेखौनो जों गोबां सरसा जागासिनो दङ बिथांनि सायाव। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 हिसाबै बाहाय दङ फैगौ 30 नभेम्बराव अखाफोर मन'नाय जागोन होनदों आरो बेनो 2020 मायथाइनि जोबथा अखाफोर मन'नाय जागोन होनदों। खौरांनि बादिब्ला बियो साननि 2 रिंगानिफ्राय बेलासिनि 5.22 रिंगासिम सोलिगोन होनदों आरो बेखौ एसिया हादरमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन हादरफोरनिफ्राय बेखौ मेगन गोजायैनो नुनो मोननाय जागोन होनदों आरो बेखौ बुंफिनदों बेयो 30 नभेम्बराव अखाफोर मन'नाया जागोन आरो बेनो 2020 मायथाइनि जोबथा अखाफोर मन'नाय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3 आव बाहाय दङ प्रमद बर'आ बड'लेण्डखौ फानबाय बुंबाय थादों गोबाङानो बे ससियेल मिडियायाव। दा बेखौ लानानै नाथाय माखासे आफादनि गेदेमाफोरा सावरायनाय जादों। दा बेयो समावनो बुंदों जे प्रमद बर'आ बड'लेण्डखौ फानबोबायबा बेनि थाखाय फोरमान होनांगौ बेसेबां कौटिनि आरो बबेयाव मारै फानबोदों बेखौ फोरमान होनांगौ जायफोर बिथांमोना बुंदों। दा बे बाथ्राखौ दिखांनानै बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथि आफादनि बोसोनगिरि जस इस्लारि बिथाङा बुंदों होननानै खौरां नुदों। दा बिनिफ्राय नुगोन नाम्बार 4 आव गोजोनथाव खौराङा बे जाहैबाय मेघालयनि राजथावनि शिलंनिफ्रायबो हादोरनि राजथावनि दिल्लीसिम थांनो थाखाय एयारलाइनजों हान्थिनो हासिगोन होनदों आरो बेखौ बावैसो साननि उनावनो अफिसियेलि फोसावनाय जागोन होनदों। दा बेखौ मेघालयनि चिफ कनराड के सांमा बिथाङा टुइट खालामनानै फोसावनानै होनाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 आव जे क'क्राझाराव मोनसे दुंहाव थासारि बे जाहैबाय नायगाव हालामनि अनुजुलि सुद्रधरभारायाव गामियाव इउपिपिएलनि बिजाथिनि बिसायख'थिनि मावख' जेनाखि बे मावख'खौ मोनानि समाव दुथांफोरा सिनाय मोनैफोरा गाग्लोबदों आरो बुफाय बुसि खालामनानै गालांजोबदों होनदों। दा बेयो दुखुनांथावनि बाथ्रा। बे सुबुंखान्थि हादोरावबो सुबुंखान्थिनि जेनाखि सुबुंनि मोन्थाय बेखौ बुथारनाया जोंनि थाखाय मुगैथाव। दा बेयो सोंखारिजाथाव खामानि जादों जायखियानो जाया मानो, जायनिखि हानजायानो जाया मानो। बेनिफ्राय नुगोन कारेन्ट एफेयार्सनि बेलायावहाय दङ नोंथांमोननो गासै 17था बे सानाव 17था कारेन्ट एफेयार्स दं। बे कारेन्ट एफेयार्सआव कुइसन आरो एन्सार हिसाबै नोंथांमोना मोनगोन सर्ट टाइपै। बेखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै नायब्लानो साबसिन जागोन होननानै आं आसा थिदों। मानो होनबा नोंथांमोना जुदि नायखागोनानोखाबा बेखौ गावबागावनो फरायनानै लानो हानाय जागोन, नट खालामनोबो हागोन आरो नोंथांमोना एनि टाइम जेब्लाखि जाया नोंथांमोना बेखौ गावबागावनि मबाइलाव नायनो हानाय जागोन। बेखायनो डाउनलड खालामनानै बेखौ लाबानो जाबाय। डिसक्रिपसनाव लिंक दङ बेखिनि आरो दैलि मोनबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल अन खालामनानै ला आरो फारसेथिंजाय सिगांनि जेनाखि आपल'ड खालामखानाय बेफोरखौ नोंथांमोना जुदि लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन आरो नङाबा प्लेलिस्टआव हाबहैबानो जाबाय। कारेन्ट एफेयार्स बा कारेन्ट एफेयार्स, निउस बा निउस, गासैबो केटेगरि नोंथांमोना मोननो हानाय जागोन। बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।